마음이 놓고 빈다. 세상이 난도 nung pay baso sungguh sinadapin ko nung kuya ba sungguh sarap sagun unahan ko kay pindah mami isang sabado tolong tunggu deh बियो थांनाय मासनि समबार 26 तारिख खालि बियो जनडिस सुनो होननानै ओंखारलांदोंमोन फुंनि 7:30 टाइमाव ओमफ्राय बिनिफ्रायनो बियो आरोबाव आंनाव 8टासो टाइमाव बियो कल खालामबाय आरो कल खालामनानै बियो बुंहरबाय जनडिस जाजाग्राया हस्पिटालावसो दंहैयो बेखौ आङो नेनानैसो सुनानै आङो 2टा 2:30आवसो न' मोनहैसिगोन आरो बियो बुंहरबावबाय आङो खेबसेनो खरस बायदिसिना लानानै थांखानोसै 2टा 2:30आवसो आङो न' मोनहैगोन नालाय खेबसेनो खरसखौ आं लानानै थांखानोसै नोङो खामानियाव दा थांसै ओमफ्राय आङो खामानियावथ' थाङासै दा ओमफ्राय खामानियाव थाङासै आरो आङो फिसाफोरखौ ओरैजाय बिबैनाव ओंखाम जाहोनानै आं फुटबल खेला नायनो थांबाय आरो बे थिनालियाव ओमफ्राय जेलानाखि आङो फुटबल खेला जोबखांनानै फैयो न' फारसे फैनायाव आङो नुफैबाय आंना न'आ खोमसि रावबो गैया जाहैबाय नालाय न'आ खोमसि ओमफ्राय आङो बुंबाय आरोखि सासे आंनि आदा दङ गामिनिनो बे गामिनिनो आइया माथो आदा आंना न'आ खोमसि आंना हिनजावा गैया नामा फैयाखै नामा जाबाय आंनि गोसोआव सानबाय आरोखि बेयोथ' जनडिस सुनोसो होननानै थांदोंमोन बियो हर थानानैबाबो आरो खेबसेखौ सुबोबावसिगोनदां नंदों आरोखि आंनि गोसोआव ओमफ्राय दाना आङो लाइटखौ न' सिङाव हाबनानै सुस्रांजोबनानै फनखौनो बुनोसां बेबा मा जामारनानै दं फनखौ बुनोसै आं होननानै ओमफ्राय फनखौ बुबाय आङो फन बुनायजों लोगोसे फना सुइच अफ बिनिया दिनैसिम सुइच अफ नै दासिमहालागै सुइच अफ आरो बेबायदि जानानै थादों आरो ओमफ्राय दा आंनि गोसोआव बेनो आरो आंनि खावलायनाया आंनि हिनजावनि सिगाङाव खावलायनाया अन्नानै जाहाथे आङो माबाफोर जुदि गोरोन्थि मावदोंबा आंखौ निमाहा होनानैबाबो आरो आं बेखौ गाव गोरोन्थि बुजिस्लाबनो हायैयाव सानस्लाबनो हायैयाव गाव जेनेबा थांफ्लांबायदोंबाबो आरोखि जेरावखि थाया मानो गोसो बायदि बियो न'आव फैफिनथों फिसा फिसौनि मोखांखौ नायनानै आरो बियो जोनोमनिफ्रायनो बियो इसोरनि फिसा आङो जादों गेजेर ससेनिफ्रायसो आं इसोरनि फिसा इसोरखौ मोन्दों आं बेखौ लानायनिफ्रायसो आङो इसोरखौ मोननाय मानसि ओंखायनो दा आङो इसोरखौबो आं नागारनो हाया आंनि फिसाफोरनि थाखाय बेनिखायनो आंनि हिनजावखौ गोसो बायदि फिसाफोरनि मोखांखौ नायनानै आरो इसोरनि मोखांखौ नायनानै जाहाथे न' फारसे गिदिंनानै फैफिनो जेरावखि थाया मानो जायजोंखि थाङा मानो आं बेखौ गोसो बायदि नाजावगोन आंनि दरजाया गोसो बायदि बिनि थाखाय खुला आरो आङो बेखौ निमाहाबो होगोन आं बेखौ रागबो जोङाखै जेबो नांलाय खमलायबो जायाखै फिसाफोरनि मोखांखौ नायनानै जाहाथे जोनोमनिफ्रायनो बियो इसोरनि फिसा आरो बियो गैयाबाबो 8-9 बोसोरावनो बिहा बिफा गोमाजानाय दुखुनांथाव गावनि जिबनावबो ओंखायनो जाहाथे गावनि फिसायाबो गाव गैयाबा बेसेबां गोदाव सोराव जानानै दं दिनैसिम बिमाखौ नांगौ होननानै बुङो आं बहा नागिरनानै मोननो ओंखायनो गाव दा जेरावखि थाया मानो जायनिखि मबाइलाव नाया मानो गावनि संसार जालांनांगौनि खोथा आरो फिसाखौ खांलांनांगौनि खोथा दङ बेहा जुलिया खेबसेल' इसोरनि जुलि होनाया बार मोना जों इसोराथ' बार जुलि होआ जोंखौ ओंखायनो जुलि जानाया खेबसेल' इसोरा सासेखौल' गथायखादों जोंनो गथायदोंना जोङो सासेल' गथायदों गावनि आखिथिंजाय थानाय हिनजावखौ गावनि हौवानो गथायना होदों इसोरा जराखौ खालामनानै होदों इसोरा बेनिखायनो आंनि हिनजावा जेरावखि थाया मानो जायजोंखि थाहैया मानो बियो गोसो बायदि न'आव फैफिनथों इसोरखौ गोसोखांनानै आरो गावनि फिसा सानैखौ गोसोखांनानै बिसोरनि सानैनि महरखौ नुनानै दा जेसेबां गोदाव सोराव जानानै दं सोरजोंबा रायजानाय सोरनिबा दखानाव जिरायनानै थानाय सोरनिबा न'आव थांबा सोंखारि जानाय बिमा गैया हिसाबै सासे सानै मानसियाथ' गुबुन मानसिफ्राथ' राया नङा रायजागोन दा बिबै बिबौआबो एसेबाबो सोंखारियो
बिमा गैया हिसाबै मानो दल' थानो रोङा नोंसोरलाय होननानै अब्ला आंनि गोसोआव गाबखांनाय फैयो। आंनि हिन्जावा दिनै दंमोनबा आंनि फिसाखौ बेंनानै लागौमोन बेबायदि साननाय फैयो आंनि गोसोआव। दा ओंखायनो बेनो आंनि रिकुवेस्टआ, आंनि हिन्जावा गोसोबायदि फैफिनथों आरो आंनि गामिनि मानसियाबो फैफिनजानो लुबैदों, गोसोबायदि मिलायनानै जाफैफिनदों। मानोना जोंनि न'खरा खृष्टान न'खर, इसोरजों सोरजिजानाय जोंनि न'खरा खृष्टान न'खर। जेरावखि थाया मानो आंनि हिन्जावा गोसो बायदि गिदिंनानै फैफिनथों, बे फिसाफोरखौ गोसोखांनानै आंखौ गोसोखांनानै। जुलिखौ जावले जावले जानो होनबा हाया, सासेजोंल' जुलिया। बेनो आरो आंनि बुंनांगौआ, गोसो बायदि फैफिनथों आंनि हिन्जावा।